जोंहा रायमना थांनो नागिरदों मादार्स डेनि हेजेला बिब'जों थादों हेजेल आब'जों थादों रायमना बोरै नायनाया थाखोमादों जोंहा रायमनायाव थांसै आवजार बिफां नायनोसै आवजार रायमना गोदान खालामबायना गेट रायमना नेसनेल पार्क नो गोदान खालामबाय औ खेमसे जों फैबा बे गैयामोन हाब जि बानायसोदों रायमना स्प्राइट बे सेलफि फन जागोन नामा बेयो नायलाय रायमना स्प्राइट मा एनिमेल आं बेखौ हमनो हासै इलिफेन्ट बैयो स्वान नामा स्वान बायदि नुदों एसे डेभेलप जासिगोन ना जायगाया औ फैलाय बेल' दंमोन जों फैबा बेनो लिंकजोंनो हाबनाङो आरो हा गादाबाय kan jin नायगादों हरै फैबासो दा नुदोंमोन अयथासार मानसियानो जायगायानो गैलायानदां हनै हा औ नङा सानदां थांदोंमोन नामा औ ससे थांदों गारि नुखादों आङो औ बियामोननि दा नङा जोंसो लाबोदों औ दिस्ला लानो खोनायाखै हेजेला मालाय थाबोबाय आंबो मासे थाबाय औ हेजेला गेलेदों गांसोजों गेलेदों थाबायहोलाय बाबा थाबायहोलाय एसेनो हेजेल थाबायदों नोङो हा बैयाव गैया नामा बे ओरैनोसो ना नै बेयावसो ना माबाया जागाया बेयावसो नामा न' बानायगासिनो दङ न' नैबे माखासे आरो दसे रिजार्भ खालामनांगौ बेरायनाया फैयो नुडल्स लानोसै नुडल्स नायनि बियो मा ब्लेक कारेन्ट ना मा बाटारस्कच नामखौसो नायनो बे बाटारस्कच जोङो नै बेरायनो होननानै फैदों रायमनाथिंहाय मादार्स डेखाय स्पेशल आउटिं होननानै आरो ओमफ्रायहाय मोनसे रिजर्ट गोदान खुलिदोंना बेवहाय हाबबाय आरो हाबनानै नै एसे नायलाबायबाय बेरायबाय हेजेलखौबो गांसो गाहोदोंमोन नै जोङो गायो आरो बियो दसे गादों ओमफ्राय उनाव फैनानै गायासै गांसोखौनो ओमफ्राय नै जोंहा अर्डार होबाय अर्डार होनानै नेबाय जोङो चिकेन ललिपप अर्डार होदोंमोन आरो नेबाय थाबाय जिरायनानै नेबाय हेजेलखौ गेलेहोबाय ओरै बेरायबाय ओमफ्राय दाना लास्टाव अर्डाराहाय कफिजों फ्रेन्स फ्राइजोंल' लाबोबाय माने सिरियाल वाइज अर्डार रेडि खालामदोंमोननो ओमफ्राय जोंहा एसे लास्ट जाबाय नालाय ओमफ्राय ना जोंनियावहाय जोब्बाय आरो ओमफ्राय गोदान अर्डार खालामफिननोबो टाइमबो गैला ओमफ्राय बेखौल' जानानै फैबाय जों उपाय गैया आरो दा बेनोसै नोंथांमोनजोंसो शेयार खालामबाय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय